Hello everyone, welcome back to my channel. So लोगोफोर नोंथांमोना टाइटेल एन्ड थाम्बनेल नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ आं मानो न'आव थांनो नागिरदो माने आदैनि हाबा आरोना आदैनि हाबा जानो थांनो नागिरदो ट्रेन फैसिगोनानो बेल माने खान्थि होबाय आरो स' बिदिब्ला नायलांबाय थादो भिडिअखौ बेगिदिमान आंहा टंला टु रौता रौता टु टंला माने थांलाय फैलाय आप डाउन जाबाय थादो हाबानि बोथोर नालाय हाबायानो जोबनो थाङाखै आरोना जायाबाबो जाया हाबाया मोनसे माने एकदमबारे हेपि मोमेन्ट न मोनसे स' आरो हाबाखौथ' जों खननै खननै मोनजायाना सासे मानसिनि हाबाखौ जों खनसेल' मोनजायो आरोना बेनिखायनो बादबो होनो हाया आरोना ओमफ्राय स' नोंथांमोन आं मोनसे खोथा शेयार खालामनो नागिरदो सोरबा जुदि ट्रेनदो एकेदेमान माने जार्नि खालामबाय थादो माने रेगुलार टिटि हाबगासिनो आरोना स' टिकेट दानालासिनो दा थांखा आरोना स' माखासेफोरा माने खाथि खाथिबा टिकेट दाना आरोना स' होमबा जों 10 थाखा 20 थाखानि जायगायाव मानो 280 बा 580नि फाइन होनो न' स' बे खोथाखौ आं नोंथांमोननो शेयार खालामबाय आरो लोगोफोर जोङो हाबा जानो थांनो नागिरदों आब' मोना फैगासिनो दङ नोलायो मबाइलाव जि साइज नुदों आंखो स' न'आव फैनायनि रिजोना बेनो जे माने आदैनि हाबा दङ आरोना ओमफ्राय आदैनि हाबा जानो थांगासिनो देलाय मालाय हाबानि बोथोर नालाय बे केदिमानथ' हाबानि ब्लग फैबाय थादों आंना ओमफ्राय नै आइ दङ बिथिंजाय आइ दङ ओमफ्राय सिस्टार सासे एले टुनटुलि नोंथांमोना मोनथिखायो टुनटुलि स' गाइस नायलांबाय थादो नोंथांमोना आरो अन्नानै आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो लोगोसे लाइक होनो दाबाव आइ दङ जों माने साथामदो थाबायनानै थांगोन आरोना ओमफ्राय जोंहाबा बे थांग्रोबाय नङालै जोंखौ साबस्क्राइबारा माहाबा लुबियाना सानदों माने खाथि खासो आरोना जोंनि नेक्स्ट गामि आरो बज्राजार होनो खाथि खासो ओमफ्राय ज' जोङो दा थाबाय थांसै स' नोंथांमोना नायलांबाय थादो चलो बिदि आरो
কইনা থব কিয় নোযোৱা কইনা থব নাযাওঁ দিয়া চিলেক্ট কৰিছে নহয় মানুহ কোনে কোনে থব যাব কি খালি পেণ্ডেলটো মানুহকেইটাকো উঠাই আছো চব এফালৰ পৰা উঠাই আছো আৰু লগতে আপোনাকো উঠালো নাই নাই নাপাওঁ জেঠা কিয়নো বেয়া পাম ভাল লাগিছে So guys नोंथांमोननो आङो फारसेथिंनिफ्राय खोन्थिजोब्बाय প্ৰিয় বন্ধু আজি লগ পাইছা হয়নে এটা লাগে দে পিছে জেঠা থাকক আমি ইফালে যাওঁ Tulis dukun, istilah orang kerja. Ada dukun. Biar lagi biar. Ada serius. So guys, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ
बेसेमखिनि नायबायब्ला थेंक इउ सो माच माय फेमिलि दैमारि फेमिलि आरो अन्नानै बेसेम जुदि नायबायब्ला भिडिअखौ लाइक खालामालासिनो दा थां आरो लोगोसे साबस्क्राइब खालामाखैबा आंनि चेनेलखौ थाबैनो साबस्क्राइब खालामना लादो स' लोगोफोर जों जाखांबाय लोंखांबाय दा जों बिदाय लानोसै आरो हिन्जाव गोदाना जोंहानि मा जायो नोंथांमोनाथ' मोनथिखाबाय जोंहानि आदै असे जायो जोंहानि आइनि बिनानाव 감자반. 네네네. 라라. Thằng dê. Sao là không biết sự khởi. Là bà là đâu. 나가야 돼. hả? Kurtan này là cái thằng 탈라오 네 당신. Thằng dê. 까미님 있니? Ini kami bibi dan aku punya. Ni jengkol sana ini bibi dan aku. Apa lah? Apa kena nusrak? Apa nama? Siapa? Apa kemarin? Thằng xe vậy? Thằng xe. Soalnya gue aja ada anak thằng gue thằng thằng xe. So guys, दिनैनि भिडिअआ बेसेमनोसै नोंथांमोना नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय सी यू नेक्स्ट भिडिअ